बरसा देरसार YouTube चेनेल जानानै बरायबाय आंजों लोगोसे दं बिजित सरगियारि बिथाङा जों नैबे समाव रुपहि दैमा बे दैमाखौ नायनो फैदों दाखालिनि थासारि आरो दिनैनि थासारि एसे आलादा दिनै एसे दैया रानबाय लोगोफोर दसे समनि उनाव नोंथांमोननि सिगाङाव आङो नैबे मानास सेरफां थामहिनबा मानासनि साखाथियाव नोंथांमोनखौ लांगोन लोगोफोर नोंथांमोना नुदों नैबेहाय हाब्रुआ आदैफा गाहाम हाबो फंबाया थाबायना खोन्थैदों नैबे दैबानानि जोहै नाखो जों नायनि मोजां मोनदों আমার ঘরে দিয়ে কেউ ভয় নাই এটাও কিনি পানি এতিয়াও গরু সরু মুরগি সরু খবর নেই মাটন পানি জ্বলা নাই গ্যাস তো আনি বেলেগর পৰা আনি হে गोथौ गोथौ गासिनो आरो थाबायबावलाय हाबसोबाय हागोन हाला दै बानानि जोहै बे जालांनाय मोनसे थासारि बिराद गोथौ हाबनाय नोंथांमोना नुदों नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नागिरदों मानास सेरफां लोगोसे गोबां दङ लोगोफोर जों जयैनो फैदों नोंथांमोननो नैबे मानासनि खायसे नुथायफोरखौ समायना नुथायफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन स्टे टिउन लोगोफोर नैबे मानास साखाथियाव थाबायनानै जोबोद मोजां मोनदों दांनानै सिनेमा खनसे गिलायलाङो बेहाय दै जादों ओजोंहाय नायहरोबा भुटान रायजो दङ जायगाया थारैनो मोजां नोंथांमोना बेवहाय फैयोब्ला निस्सय बेनि मोजां नुथाय बा थासारिखौ नायफैनो हागोन Kayak lain nih kan, Mak? Karin nih ada? Mana sih ini? लोगोसे दङ अमर बसुमतारी नोंथाङा मानास सेरफाङाव फैनानै माबायदि मोनदों जोबोद गोजोननाय मोनदों आबादथिलि माखासे जोबोद मस्त जादों पुनम मास्टार बिथाङा जों नायनो फैदो भुटाननिफ्राय बे दैया बोहैयो मैया बे दैयानो बै भुटाननिफ्राय फैनानै लोमसाव जोबफैदोंमोन दा रायजो राजाफ्रा बुहुद दयजों गामि नुबोदों गामियाव दैफ्रा हाबनानै न' बां थारमाने लामायावनो ओंखाम संना जानांगौ जादों बेनिखायनो जाहाथे दासिमहालागै दैया रानाखै जाहाथे सरकारा बेखौ नायफैयो आरो मोजाङैनो मा होनगोन इनिसियेटिभ लायो जाहाथे आरोबाव जों ओजोंहाय नारेंगुरिखै नायबावगोन नारेंगुरि मुसा बायदि जायगाफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय थागोन हाग्रानि मैदेर लोगोफोर मानासाव फैयोबा बेखौ नुयो नायद' नैबे Mas Wesi Hidi, Wesi na, nangol po na? Wah, vitamin. Kina po itu? 30 taka.
बेवहाय मानास हाग्रामानि जिखुनु दै बोहैगासिनो ना बेनिफ्राय चाइना नामफ्रा नायगारना हरदोंमोन दैखौ दा बेनो दा रायजो राजाफोरखौ लोमसावजोबनानै थारमाने हालाय-हाफाय खालामना दोनदों दा बे हालाय-हाफाय खालामनायनि थाखाय माबोरै फैमारदों दैया नङा होमबा बोरै फैमारदों बेखौ नायनो फैदों आरो जों नायगिदिंनो फैदों एसे जि हायोमोन जाग्राया बे स्पट आरो ना बेखौ माने दैया लोमसावजोबदों आरो लोमसावजोबना दंमोन आरो मुसलमान जानांगौ ना जानांगौ आरो नैबे अमर बसुमतारी हाय अमर हेलौ सिगांनि भिडिअ नोंथांमोना नायोब्ला नुनो मोनगोन नैबे लामाया सिगाङाव खुरख्लायाखैमोन दा नाथाय जोबोद खुरख्लाबाय एसे रिफ्रेशनि थाखाय जानो नागिरदों मा बिदों नोंथांमोना चिकेन मामोन ललिपप चिकेन ललिपप थाखाय नेगासिनो बिथांमोना मा जादों गोदोयो बे JSPआव जों सानदों फरायनायमोन प्रिन्सिपाल जाबायनो दा बिथांनिफ्राय माबा मोनसे मिथिना लानो लुबैदों माबोरै प्रिन्सिपाल जानो हाखो बिथाङा फंबाय पुनम बसुमतारी बिथांनिसिम आं साबायखर बावबाय फंबाया दिनैसो लोगो मोनलायदों जानांगौ आंखौ दा आं गोग्गानानै लाया गंसे फरायसालिनि सामलायगिरि लोगोसे गंसे फरायसालिनि दैदेनगिरि जानानै दं मायो गान्दा नायो गान्दा नायनायाव आरो so friends गान्दा दं खाथियाव जोंनि सिगाङाव नैबे मानास सेरफां बे सेरफांखौ दिन्थिबाय आसाथिनो नोंथांमोना मोजां मोनदों आरो मोजां मोनदोंबा अननानै साबस्क्राइब आरो शेयार खालाम उननि समफोराव आरोबाव गोदान ब्लग्स नोंथांमोननि सिगाङाव लाबोगोन stay tuned थ' बेखिनियानो बाय